UPPL long live! Long live! Long live! Pramod Bora Jindabad! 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 Pramod Bora Jindabad! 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 UPPL long live! Long live! Long live! UPPL long live! Long live! Long live! Pramod Bora Jindabad! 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 Pramod Bora Jindabad! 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 UPPL Jindabad! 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 UPPL long live! Long live! Long live! Pramod Bora Jindabad! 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 Pramod Bora समष्टि गेलेनाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिगौ जे जों एलायन्सआव दङ ना गैया दा नंखायनो जोंनि खामानियानो इंगित होदों जे जोङो बोरैहाय जों थांखि लादों मानोना 40टा समष्टियाव जोंखौ सापर्ट होग्रा जोंखौ मदद होग्रा रायजो राजा दङ आरो जोंहा पार्टिया जोंहा स्ट्रं गतिके 40टा समष्टिनि पार्टिनि जि वार्कार लिडारफोर बिसोरखौ जोङो खाबु होनांगोन 15टा विधानसभा समष्टियाव जोंहा पार्टिया जोबोद स्ट्रं दा बेवहाय जोङो बबे मोनसे समष्टिखौ सोरनो हगारना होनो हादों दा नंखायनो नैबेयाव जोङो 15टानि 15टा गेलेनो सानदों सोरजोंबा एलायन्स जाना जों मोनसेबा मोननै सीट लायोब्ला बाखि सीटआव मा जागोन दा बिनि थाखायनो जोङो पार्टिखौ नायनानै जोंनि रायजो राजाफोरखौ नायनानै जोङो हारसिंनो बिसायख'थिखौ गेलेनानै देरहानानै जेरै काउन्सिलाव खामानि मावदोंमोन एसेम्ब्लियावबो जों खामानि मावगोन आरो जोंनि हारिनि खामानि मावनायजों लोगोसे ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावगोन UPPLआ बड'लेण्ड काउन्सिलाव आसाम एसेम्ब्लियाव आरो भारतनि पार्लियामेन्टआव जोङो खामानि मावनानै जोंनि हारि बर' माहारि आरो गुबुन गुबुन हारिनि जेंनाफोरखौ फोजोबनो नाजागोन जोंनि दोलोनि मोनसे थांखि हिसाबै आं तामुलपुराव बिसायख'थि गेलेनो थाखाय आंनो जोंनि हान्जानिफ्राय टिकेट होदों दा बे हिसाबै हान्जानि जि थांखि बेखौ फालिनानै आंबो सासे आफादगिरिबाबो सासे सोद्रोमा दा बे हिसाबै हान्जानि थांखिखौ फालिनानै खामानि मावनांगोन बे हिसाबै आङो इलेक्सन गेलेनो थाखाय जोङो थाम-थिम खालामदों आरो दिनै जोंनि थाखानाय जोंनि जि MLA आरो बारग' MLA आरो जोंनि गासै दैदेनगिरिफोरजों जोङो मावख'आव सावरायदों आरो नैबे बिसायख'थिया तामुलपुराव जोंनि थाखाय गोब्राब नङा मानोना थांनाय 5 बोसोराव जों MCLA हिसाबैनो थानानै बा CB हिसाबैनो जा आङो MLA हिसाबै जोंहा जलेन दैमारि बिथां जोंनि दैदेनगिरिफोर गासैबो हर सान खामानि मावनानै तामुलपुर ओनसोलनि गोग्लैसोनाय थासारिखौ जों जथेस्थ' जौगाहोनो हादों दा नंखायनो रायजो राजाया लुबैदों जे बेवहाय UPPLआ जेरैखि जाया बिसायख'थि गेलेनांगौ आरो रायजो राजानि हास्थायनायखौ मान होनानै UPPL हान्जायाबो जानजि खाफ्रादों आरो गोबां भटआव UPPLनि बिजाथिया तामुलपुराव देरहागोन जों बेखौ मिजिंथिदों बिनि अनगायैबो जों जिनि फार्स्ट जि लिस्ट होबाय दा बेवहाय जोंहा आगुनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां दङ BTCनि सागानगिरि लरेन्स इस्लारि बिथां दङ बेवहाय जोंहा जोंनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथां दङ दा बेबायदि गोबां दैदेनगिरिफोरनि अलरेडि लिस्टखौ जोङो फोसावदों आरो बे लिस्टआव थानाय गासैबो समष्टियानो देरहानायनि फारसे जानानै दङ सेकेन्ड लिस्ट आरो थार्ड लिस्टखौबो जों थाबैनो फोसावगोन आरो लोगो लोगोनो जोंनि बिसायख'थिनि फोसावनाय हाबाफारिखौबो जों गोख्रोङै सालायलांबाय थागोन दासिमबो बिश्वजित दैमारि बिथांनि बिजाथिखौ फोसावाखै जेब्ला फोसावगोन अब्ला आङो बिखौ बा जोंनि हान्जा जानानै जों बिथांमोनखौ बरायगोन बिथाङाबो गेलेनो माबा दङ बिसायख'थियावथ' बयबो गेलेनो हायो दा बिथाङाबो गेलेनायनि मोन्थाय दङ जेराव गेलेयो 15टा समष्टिनि गेजेराव जायखिजाया समष्टियाव गेलेनो हायो थांनाय खेबसेयाव पानेरियाव बिथाङा गेलेदोंमोन जोङो बिथांखौ मदद होदोंमोन दा जिहेतु जोंनिया आफादनि जोंनि दोलोनि थांखिया एबार हारसिंनो गेलेनाय 15टा समष्टियाव दा नंखायनो जों गासैबो समष्टियाव गेलेगोन दा बेवहाय सोर बिजाथिखौ BJPआ होयो सोर बिजाथिखौ BPFआ होयो बेजों जोंहा बारा साननांगौ गैया जों दोलो हिसाबै फैबाय थानाय 20-30 बोसोराव बर' हारिनि खामानि मावनाय आरो ओनसोलनि खामानि मावनायनि थाखाय जोंहा मोनसे गिदिर मा होनो इखो हाबाफारि दङ आरो बे हाबाफारिखौ जोंनि जि मिशन आरो भिजन बेखौ लासै लासैनो जों इमप्लिमेन्ट खालामबाय थागोन आरो बे बिथिङावनो जोङो